खुलुमबाय जेएन बर' निउस चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। UPPL आबादारि खोन्दोनि बानजायनायाव क'क्राझार नोगोरनि साखाथियाव थानाय आईटी पार्कआव थांनाय सानखालि सोमखोर आबादनि मावबादाखौ साननैनि हाबाफारिजों खुंफुंनाय जादों। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बे मावबादाखौ बेखेवनानै होयो। मावबादा बेखेवनाय हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा माधव सेट्रि, सेरिकालचार बिफाननि बिथोनगिरि डक्टर मुकुल डेकाजों लोगोसे आबाद बिफाननि सोद्रोमाफोर आरो आबादारिफोराबो बाहागो लायो। बड'लेण्ड ओनसोला गुबैयै आबादनि सायाव सोनारनानै सोलिग्रा मोनसे ओनसोल आरो बे हायाव आलादा आलादा रोखोमनि आबादफोरखौ मावनानै जानो हायो आरो बेनि थाखायनो आबादारिफोरखौ आबाद मावनायनि आदब खायदाफोरनि सोलोंथाइ होनो थाखाय बे मावबादाखौ खुंफुंनाय जादों होननानै फोरमायो गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। नाग्रिजुलियाव मैदेरनि उदखारजों गंथाम नखर सिलिंखार आरो गोबां आबाद खहा जादों। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दि हरनि 11 बाजिनिफ्रायनो 2 बाजिसिम न' बां गारनानै खारखोमा नांदों। गाबै गाबै फोरमायदों भुगिनांनाय दुखुथिया बर' आइजोआ। बुंदों मैदेरनि गाग्लोबनायाव न' बांजों लोगोसेनो जाग्रा माइ माइरं गासैबो गैला। बहा थागोन माखौ जागोन गोबां जेंनायाव गोग्लैनांदों मैदेरजों सिलिंखार खालामजालांनाय दुखुथिया नखरफोरा। हाग्रानि मैदेरनिफ्राय रैखाथि होनो सरकारा बायदि राहा लाबाय थादोंब्लाबो दिनैसिम दाब दाब जायगायाव मैदेरनि गाग्लोबनायनिफ्राय उदां जानो हायाखै। तामुलपुर जिल्ला नाग्रिजुलियाव फिन हाग्रानि मैदेरा खेबसेनो गंथाम नखरफोरजों लोगोसे दुब्लियाव हानो गोनां गोबां माइ आबाद, बाख्रिनि माइ माइरं, न'नि गय बिफां आरो 3 बिगासो खुसेर बागानफोरखौ सिलिंखार खालामलाङो। थांनाय शुक्रबारनि हरनि समाव नाग्रिजुलिनि काटरबारि आरो खैरोगुरि बाल्थिंपार गामियाव बे दुखुनांथाव जाथाया जायो। न' सेफायलांजानाय खैरोगुरि गामिनि सनेस्वर बर', मनज बर' आरो सनाराम बर'आ दा जोबोद दुखुआव दं। भुगिनांनाय दुखुथिया नखरफोरा बे समाव सरकारनिफ्राय खहा सुफुंजानो लुबैदों आरो सरकारा बेखौ थाबैनो सुफुंना होफैगोनखौबो मिजिंथियो दुखुथिया नखरफोरा। लोगोसे बेबादि दुखुनांथाव जाथाया जाफ्लेबाय थानायनि सायाव सरकारखौ गोख्रों राहा लानो थाखाय भुगिनांनाय नखर आरो ओनसोलनि सुबुंफोरा खावलायदों। मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय। गंनै ट्राक गारिया मोखांजों मोखां सौग्रावलायदों। मख'नो गोनांदि कुसुगावनि साखाथियाव थानाय सेन्ट क्लेरेट इंलिश मिडियाम स्कुलनि सानजा फारसे मालभग दैनि दालां खाथि 31 नं राजा लामायाव 10 साखानि गंनै ट्राक गारिया मोखांजों मोखां सौग्रावलायदों। सौग्रावलायनायाव गंसे 10 साखा गारिया बेलथायदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जाब्रबथायाव रावबो सुबुंनि जिउ खहा जायाखै। आबादारिफोरा गावनि आबाद मावनाय माइखौ गोसोबायदि हाथायाव फाननो हायाखै, जायनि जाहोनाव आबादारिफोरा गोबां जेंनायाव गोग्लैदों। सरकारनि माइ दोनथुमग्रा केन्द्रआव माइ दोनना फाननायजों गोसो सुफुंजायाखै माइ फानग्रा आबादारिफोरा, जेराव नांगौ समाव माइ फाननायनि रांखौ आबादारिफोरा मोनफुंनो हाया। मानोना सरकारा मोनसे थिखोना समनि गेजेरावसो बे माइनि रांखौ माइ बिगोमाफोरनो हरनाय जायो। नाथाय बेबायदिजों आबादारिफोरनि गोसोआ सुफुंजायाखै। मानोना केन्द्रआव होनाय माइनि रांखौ सरकारा आबादारिफोरनो समाव गोनांथि बायदि होनाय जाया। नाथाय आबादारिफोरा रांनि गोनांथियावसो माइखौ फाननाय जायो। बेखौ लानानै बाक्सा बोरिमाखा ओनसोलनि आबादारिफोरा माइखौ केन्द्रआव होनायनि सोलायै रांनि गोनांथियाव बोरिमाखा हाथायाव फाननो लांदोंमोन। नाथाय दुखुनांथाव दि रावबो फालांगिरिफोरा बे माइखौ बायाखै। मिथिनाय बायदिब्ला केन्द्रनि अनगायै हाथाइनिफ्राय माइखौ बायनानै लाङोब्ला पुलिसफोरा माइ लांग्रा गारिखौ लामायाव हमनानै दोनो। गावनि माइखौ गावनि गोसोबायदि हाथायाव फाननो हायैखौ जोबोद दुखुनांथाव थासारि होननानै फोरमायदों दुखुथिया आबादारिफोरा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामहर, जाहाथे उनाव आं नोंसोरनिसिम गोदान निउसनि आपडेटफोर लाबोबाय थानो हायो। गोजोन्थों।